चिरां जिल्लानि बिजनीयाव बिजनी कलेजनि साखाथियाव थानाय बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन गेलेग्रा फोथाराव बीपीएफनि बानजायनायाव 81थि CWC जथुम मेलनि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बीपीएफ दोलोखौ मोजां मोननानै माखासे गुन गोनां 100निबो बांसिन सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों। CWC जथुमा मेलाव एसजिपिनि जयेनिं सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया जयेन जानानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बीपीएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव उदालगुरि फानेरिनि MSW अर्जुन नार्जारिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा फैनानै दिनै बीपीएफ राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों। लोगोसे बीपीएफ दोलोनि मावथि आरो आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों एसजिपिनि जयेनिं सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया। बीपीएफ राजखान्थि दोलोनि CWC दिनै बिजनीयाव जादोंमोन। मानाव गेदेर बीपीएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारि पानेरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन। जों फैनानै दिनै बीपीएफ दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों। जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर बीपीएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ। जों बायदि फिसा मानसिखौ बीपीएफ दोलोआव खामानि मावनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बीपीएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा जोंखौ बीपीएफनि फेमिलियाव बजबनानै लानायनि थाखाय इयुनाव जों सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय होननानै फोरमायदों एसजिपिनि जयेनिं सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया। जों बादि फिसा मानसिखौ बीपीएफ दोलोआव खाबु होनायनि थाखाय खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बीपीएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना जोंखौ बीपीएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। 2003 मायथाइयाव बीटीसी सुक्ति जादों। बीएलटीनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय। 2003 मायथाइयाव बीटीसी सुक्ति जादों। बीएलटीनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय। नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै 10था 6 शेड्यूल दं। मिजोरामाव मोनथाम 6 शेड्यूल दं। मेघालयआव मोनथाम 6 शेड्यूल, त्रिपुरायाव मोनसे 6 शेड्यूल, आसामाव मोनथाम बीटीसीखौ लानानै 6 शेड्यूल बयनिबो उनाव एग्रीमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बीटीसी। नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10था 6 शेड्यूल दङ। मिजोरामाव मोनथाम 6 शेड्यूल, मेघालयआव मोनथाम 6 शेड्यूल, त्रिपुरायाव मोनसे 6 शेड्यूल, आसामाव मोनथाम बीटीसीखौ लानानै 6 शेड्यूल बयनिफ्राय उनाव एग्रीमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बीटीसी। नाथाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायनि बीटीसी बयनिफ्रायबो उनाव 2003 मायथाइयावसो एग्रीमेन्ट जादों। अब्लाबो जोबोर फास्ट जौगादों। गोदो जोंनि लाइमोनफोरा फरायनो थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभार्सिटि गैयामोन। लवार आसाम बीटीसी गोरोबथानि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों। बेफोरनो मोनसे बिदिन्थि। हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जे बीटीसी बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रीमेन्ट जादों। अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट जादों। गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभार्सिटि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभार्सिटि गैयामोन। लवार आसामाव बीटीसी एकर्डनि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों जायनाखि जोङो बीटीसी एकर्डनि उनाव मोनदों। दा बेफोर मोनसे उदाहरण। मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बयनिबो उनाव बर' जातिया 6 शेड्यूल मोनदों। अब्लाबो बांसिन जौगादों। बिदिन्थि हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव 6 शेड्यूल हेरेसमेन्ट रावबो मोनाखै, नाथाय बर'फ्रासो मोनदों। बे मोननाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोननो हादों होननानै खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जातिया 6 शेड्यूल मोनदों। अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। उदाहरण हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव 6 शेड्यूल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै, नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स।
बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395 303 476 9101 547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।